खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै गोबां अखा हादों लोगोफोर, अब्लाबो आं नोंथांमोननो बेलासि समाव मोनसे आरो गोदान आपडेट लानानै फैबाय लोगोफोर। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरो लोगोफोर, आं बेखौ बयखौबो खावलायखानाय थाबाय लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो बेलासि समाव मोनसे पार्ट टाइम जब, जायखौ नोंथांमोना न'आव थानानैनो हम जब होनना बुङोना, न'आव थानानैनो नोंथांमोना जब मावनो हायो, माने नोंथांमोना रां आरजिनो हायो। जिखुनु हक रां आरजिनायखौनो नोंथांमोनखौ आं बुंखाबाय जब होननानै बुङो। नोंथांमोना बोरैहाय न'आव थानानैनो बा दसे सम नोंथांमोना गावनि जि मबाइल फनाव दसे बेस्थ' जानानै नोंथांमोना दैलि सानसेयावनो 500नि सायाव 600, 1000 नोंथांमोना रां आरजिनो हायो बोरैहाय, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि लोगोफोर। आरो बे एप्सआ जाहैबाय नोंथांमोननो मोनसे एप्स, बे एप्सआनो जाहैबाय मोनसे जिनुइन एप्स लोगोफोर। बे जाबाय ससियेल मिडिया मोनसे प्लेटफर्म आरो लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना फैसाखौ ओरैनो मोनगोन बेखौबो दासान लोगोफोर। पार्ट टाइम जबखौ नोंथांमोना बोरैहाय मावनो हायो, बा बे एप्सनिफ्राय नोंथांमोना बोरैहाय फैसा आर्निं खालामनो हायो, बेखौसो आं नोंथांमोननो फोरमायगोन। बे एप्सआव नोंथांमोना जेबो फैसा डिप'जिट खालामनाङा आरो जेबो फैसा नोंथांमोना बेवहाय इनभेस्ट खालामनाङा, जाहाथे नोंथांमोना बेवहाय फैसा जेबो सोनो नाङा। बेनिफ्राय बे एप्सनिफ्राय नोंथांमोना बेनिफिटसो मोननो हागोन आरो लोगोफोर, बा आर्निंनि नोंथांमोना बेवहाय माने फैसासो मोननो हागोन आरो लोगोफोर। बेखौ आं खोन्थाखाबाय नोंथांमोननो। दा बे एप्सनि मुंखौ गिबियावनो आं फोरमायग्रोनानै नोंथांमोननो लानोसै, आरो बे एप्सखौ बबेयाव मोनो नोंथांमोना आं बेखौबो खोन्थाखानोसै। बे एप्सनि मुङानो जाबाय कुइन्ट' एप्स लोगोफोर। बे एप्सखौ नोंथांमोना प्ले स्ट'रावबो थांनानै डाउनलड खालामनानै लानो हायो लोगोफोर। आरो जुदि नोंथांमोना गोनांथि जादोंब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव दंखायो बिनि लिंकआ, बे एप्सनि लिंकआ लोगोफोर। बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव थाङोब्लानो नोंथांमोना बेनि जि एप्सनि लिंक बेखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव मोनगोन। आरो लोगोसे नोंथांमोना बे एप्सखौ बोरैहाय अपेन खालामनाय जायो, आरो बे एप्सखौ बोरैहाय नोंथांमोना बे एप्सखौ बाहायनानै रां आरजिनो हायो, बेनिबो भिडिअ आं बे डिसक्रिपसनावनो होनानै दोनखादों लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। गिबि इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बोरैहाय बेवहाय रां आरजिनो हायो, बेखौबो बेवहायनो होनानै दोनखादों लोगोफोर। दा आं नोंथांमोननो भिडिअखौ गोबाव खालामला लोगोफोर। आं बेवहाय नोंथांमोननो दा गोबां अखाबो हादों लोगोफोर जोंनि जायगायाव, थेवब्लाबो आं नोंथांमोननो फोरमायलांनोसै बे एप्सखौ बे एप्सआव माबोरैहाय आर्निं खालामो बेनि भिडिअखौ आं नोंथांमोननो होखाबाय। दा लोगोफोर आं नोंथांमोननो बे एप्सनि उइद्र' प्रुफखौसो नोंथांमोननो गिबियावनो दिन्थिग्रोनो लाबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर। नैबे जाबाय आंनि बे एप्सनि लग' दै लोगोफोर। नैबे जाबाय आंनि एप्सनि लग'। आं बे लग'आव थुनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो लोगोफोर ना। आं बे लग'आव क्लिक खालामबाय। लग'आव क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर दानिया आंनि प्रफाइला अपेन जाबाय आरो लोगोफोर ना। आंनि लग'आव जिहेथु आंनि फट'आव बेवहाय लग'आव फेसबुकफोर बायदि लग' दै लोगोफोर। बे लग'आव आं क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आंनाव बेफोरबायदि एप्सआ मानि बेवहाय श' जाबाय आरो लोगोफोर। श' जाखांनायाव आंनि प्रफाइल पिकचार माखाया बेवहाय गासिबो नुजाजोब्बाय। बेनि उनाव लोगोफोर आं नोंथांमोननो आंनि उइद्र' प्रुफखौसो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों दे लोगोफोर। गिबियावनो आङो नोंथांमोननो आंनि वालेटखौ दिन्थिग्रोनोसै लोगोफोर। आंनि वालेटाव बेसेबां फैसा दं, बे वालेटाव थानाय फैसायानो रियेल फैसा दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखानोसै। वालेटाव आं खनसे थुनोसै लोगोफोरनि वालेट दंना बेवहाय, बे वालेटाव आं खनसे थुनोसै। थुनाय लोगो लोगो आंनाव 55ल' फैसा दंसै दे लोगोफोर। आं माखासे फैसा जेसेबां बे वालेटाव फैसाया जमा जाफैदों, बे फैसाखौ आं गासिबो उइद्र' खालामजोब्बाय आरो लोगोफोर। दा नोंथांमोना आं दिन्थिनोसै बे उइद्र' प्रुफखौ। गिबियावनो आं दानिया बे वालेटाव थुखांबाय। बेनि उनाव नैबेयाव दंना उइद्र' ना लोगोफोर, नै ट्रेनजेक्सनाव नुगोन लोगोफोर। ओमफ्राय नैबे जाबाय उइद्र' मानि। बेनिफ्राय आं दा ट्रेनजेक्सनाव थुनोसै लोगोफोर। दा ट्रेनजेक्सनाव थुनानै आं नोंथांमोननो उइद्र' प्रुफखौ दिन्थिनोसै आरो लोगोफोर। दा आं नैबे ट्रेनजेक्सनाव थुनोसै आरो लोगोफोर। नायनानै लाबानो जाबाय। नैबे ट्रेनजेक्सनाव थुबाय आं लोगोफोर। आं दा ट्रेनजेक्सनाव क्लिक खालामबाय। ट्रेनजेक्सनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गोबाङानो फोथायनाय नङा आरो गोबाङानो कमेन्ट्सआव बुंहरदों आरो गाज्रि कमेन्ट्स होदों। बे एप्सआ फाल्तु एप्स, बायदिसिना एप्स होननानै। नाथाय बे एप्सआ जिनुइन एप्स लोगोफोर। बे एप्सनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ 100% मानि नोंथांमोना उइद्र' मोननो हायो आरो लोगोफोर। बिराद अखा हादों लोगोफोर, अब्लाबो आं बानायबाय। दा नोंथांमोनखौ नायबानो जाबाय। नै बेवहाय गोजा सिन दङ ना, बे गोजा सिना जाबाय आं उइद्र' खालामनाय दे लोगोफोर। नाय
नैबेयाव 800 आङो उइद्र' खालामदोंमोन माब्ला आंनिया 24 मार्चआव बेनि उइद्र' माने 800 फैसाया आंनियाव हाबदों दे लोगोफोर दै आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'आवबो दिन्थिखादोंमोन खोमा आरो बेनिफ्राय गाहायाव आंबो खोना दिन्थिनि नै बेवहाय नै लोगोफोर नै 2300 आं बेयाव उइद्र' खालामदोंमोन 11 मार्चआव 11 मार्चआव आं 2300 उइद्र' खालामदोंमोन बेबो आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैदों लोगोफोर बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो गाहायाव दंबावो लोगोफोर आं गोबां उइद्र' खालामबाय बेबायदिनो 500 1000 1200 2000 3000 बेबायदि उइद्र' खालामबाय आरो लोगोफोर ना आरो गाहायाव दंबावो गोबांनो माने नायलांनांगौ एसे सम लायो लोगोफोर नै सरि नैबेयाव नै आं नैबेयाव आरो बानायबावदों नै 4 मार्चआव 180 थाखा उइद्र' खालामदों आं लोगोफोर नै 4 मार्चआव बियो उइद्र' जादों लोगोफोर बेबायदिनो फारि फारि दं दे आरो दिन्थिलांबावगोन आं लोगोफोर माने नेटआ एसे स्ल' दे लोगोफोर इमान स्पिड दिन्थिनो हायाखै लोगोफोर आरो एप्सआबो एसे स्ल' बे एप्सआ अब्लाबो दिन्थिगोन नै आरो नै 1000 नै लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ नैबे जाबाय आंनि उइद्र'नि नाम्बार आरो बेयो 18 फेब्रुवारियाव आं बे 1000खौ उइद्र' खालामदों बेबायदिनो गाहायाव आरो गोबां दंबावो लोगोफोर माने भिडिअआ गोबावद्राय जायो होननानै आं नोंथांमोननो नै आरो नै 1200 बेनि उनावनो आरो नै 1200 आरो नै 1 फेब्रुवारियाव आरो आं उइद्र' खालामबावदों 1200 फैसा आरोना बे 1200 फैसायाबो आंनि एकाउन्टआव गासिबो उइद्र' जादों लोगोफोर आरो गोबां दंबावो गाहायथिं बोख्लायलांबा नै गोबां मोनबावगोन लोगोफोर नै नोंथांमोना साननो हागौ बे फैसाया आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैदों आरो नै 500 बेबायदिनो दं दे लोगोफोर माने मबाइला नेटआबो एसे स्ल' अखा हानानै जोंनाव एसे नेटआ प्रब्लेम जायो लोगोफोर एयारटेल नेट बेनिखायनो आं नोंथांमोनखौ फोरमायखाबाय गाज्रि दामोन लोगोफोर थेवब्लाबो आं नोंथांमोननो फोरमायजोबनो हायासै बेनि थाखाय आं नोंथांमोनाव निमाहा बिबाय नाथाय बे एप्सआ जिनुइन एप्स लोगोफोर माने बे एप्सनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो आरो आं बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय दा उइद्र'फोरखौबो नोंथांमोननो दिन्थिबाय दा आंनियाव वालेट बेलेन्सआ बेसेबां दं बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिबाय आंनियाव दा वालेट बेलेन्सआ गासै 55 थाखाल'सै लोगोफोर आरो बेवहाय बेसेबां आर्निं जायो रिफार खालामनानै दे लोगोफोर रिफार खालामबासो नोंथांमोना बे एप्सखौ गुबुन हरोब्लासो नोंथांमोना बेनिफ्राय फैसा मोनदे लोगोफोर बे गुबुना नोंथांनि एप्सखौ बा नोंथांनि जि बे हरनाय लिंकखौ क्लिक खालामोब्लासो नोंथाङा बेवहाय बेसेबां मोननो हायो 50 थाखा नोंथांमोना बेनिफ्राय मोननो हायो गिबि इनस्टल खालामग्राया बा नोंथांनि जाय लिंकआव थांनानै नोंथांनि लिंकखौ क्लिक खालामनानै बे एप्सखौ इनस्टल खालामनानै बेवहाय नोंथांखौ साइन इन खालामगोन बा नोंथांनि एप्सखौ बियो 85 गिबियाव मोननो हायो नाथाय आं मोनसे खोथा नोंथांमोननो फोरमायहरखानि आरो गोबाङानो सोंहरनो हागौ बे गिबि 85 जि फैसा बे 85 फैसाखौ नोंथांमोना बख'नो हाया लोगोफोर उइद्र' खालामनो हाया बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय नोंथांमोना बेवहाय 100 रुपिस जायोब्लासो नोंथांमोना बेनिफ्राय उइद्र' खालामनो हागोन 100 रुपिसखौ नोंथांमोना खनसे खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जेसेबां हाजार फैसायानो जाथों नोंथांमोना गासिखौबो उइद्र' खालामजोबनो हागोन बेयो 100आव 100% सैथो एप्स लोगोफोर बेयो आं नोंथांमोननो प्रुफखौबो दिन्थिबाय आरो बेनि एकाउन्टआव हाबनाय फैसा माखाखौ आं सिगाङाव दिन्थिखाबाय बे 100आव 100 बे फैसाया जाबाय आइसिआइसि बेंकनिफ्राय नोंथांमोननि बेंकआव ट्रेन्सफार जाबोयो बेयाव 100आव 100 सैथो लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय जाहाथे नोंथांमोनाबो बे एप्सखौ बयबो इनस्टल खालामनानै लायो आरो नोंथांमोना ओरैनो थानाय जि सम बे समखौ जाहाथे बेखार थाङोआल'सिनो बयबो दैले 500नि सायाव नोंथांमोना रिफार खालामनानै 1000नि सायाव रिफार खालामनानै नोंथांमोना आर्निं खालामनो हायो आं बेखौ बयखौबो खावलायबाय जोबथारनायाव आं लोगोफोर नोंथांमोननो आं बे एप्सखौ बोरैहाय इनस्टल खालामो बेखौबो आं नोंथांमोननो आंनि भिडिअ डिसक्रिपसनाव होखानानै दोनबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बे आंनि डिसक्रिपसन बक्सआव थांनानै बे लिंकआव बयबो क्लिक खालामो आरो क्लिक खालामनानै बयबो दैलि जाहाथे बे बेखार जिबनखौ बा बेखार लाइफखौ नोंथांमोना ओरैनो सम हगारालासिनो बयबो आर्निं खालामलायो आरो दैलि नोंथांमोना 500 1000नि सायाव जाहाथे बयबो माने आर्निं खालामनो हायो आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरबाय दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव बेबायदिनो लोगो मोनसिगोन थेंक इउ बाय बाय